गुदुं अरनबारि स्राय स्राय बोहैलांनाय दैमा दैसा खोलो खोलो बारादि गासै सुग्लाय होयोमोन। बे सल'आ गोदो गोदाय मुगानि जाय समाव राजा महाराजाफ्रा रायजो खुङोमोन। बै मुगायावनो सासे गोहोगोरा बर' राजाया रायजो खुङोमोन। बै राजानि सासे जोबोद गोहोगोरा सान्थ्रि गाहाय दंमोन। बिनि मुङा जाबाय सारन्थाइ। जेरै बिनि मुं एरै बिनि सोगोमनाय। दावहायाव सुथुरफोरखौ एरैबायदि थबस्र' थबस्र' खालामोमोन जेरै जोंनि आइया खुमब्राखौ खालामो। बिनि बिदि गोहो बोलोखौ नुनानै सुथुरफ्रा दद्र'ना थायोमोन। रौनिया हान्जा थियारि जा, नोजोर लादो। नोंसोर गोसोआव लाखि जेब्लायबो थांखियावसो नोजोर थानांगौ। जेसेबांखि हेंथायानो फैयाथों मानो थांखियाव नाङासै जेबो मुलाम्फा जायासै। गोसोआव लाखि दावहायाव जाय गावग्रोयो जाय फोनांग्रोयो बिसो देरहायो। बिनिखायनो मेलेमजों लोगोसे गासै देहाखौबो सांग्रां लानांगौ। दानिया हगारदो। जोबोर मोजां बिदिनो खालामबाय था। माखौ नेबाय थाखो आरो जागायफिनदो। फंबायमोना जोबोद नाजागासिनो खस्थ' खालामगासिनो। सानसे बिसोर जोबोद मोजां दावहारु जागोन आरो रायजोखौ रैखा खालामनो हागोन। सान्थ्रि गाहाय नोंथां। अ बिजय, माबाफोर खौरां दंमोन नामा? नोंथांखौ महाराजाया गाबज्रिदों। बिथाङा खामसालियाव नेनानै दंबाय थायो। नोंथाङा जेसेबां थाब थांनो हायो थांनो होदों। जागोन दे जागोन, दानिया नों थांनो हासिगोन। महाराजा। सारन्थाइ, नों मोनफैबाय। फै। मा जाखो महाराजा? माबाफोर बाथ्रा दंमोन नामा? औ सारन्थाइ, जोबोद गोनांथार बाथ्रा दंमोन नोंजों। आंनि थाखाय हाग्रानिफ्राय मोनसे मुलि लाबोनानै होफैसाय। बै मुलिनि जोबोद गोनांथि जानानै दं। बेनिखायनो पार्बती हाग्रानिफ्राय मोनसे मुलि लाबोनो थाखाय नों नोंनि सान्थ्रिखौ बिथोन होदो जाय जोबोद गोहोगोरा। मानो होनोब्ला साधारन सुबुङा बै पार्बती हाग्रायाव हाबहैनोबो साहस खालामा। नोंथ' मिथिखायो बै हाग्राया मुसा मुफुरजों बुंफबखानाय। बे मुलिखौ जेसेबां थाब हायो लाबोनो हाबा मोजां जागौमोन सारन्थाइ। नोंथाङा जिंगा जानो नाङा महाराजा। आं गावनो थांनानै बै मुलिखौ लाबोनानै नोंथांनो होफैगोन। नोंथाङा मुलिनि सिनायथिखौ आंनो हरदो। नों बे फिसा खामानिनि थाखाय नों थांलायनाङा। नों सासे सानै जोहोलावखौ थिनहरब्लानो जागोन। आं आंनि जोहोलावफोरनि जिउजों गेलेनो सानाखै। मानो होनोब्ला मानसि आरो जुनारजों अख्रां आरो हानि फारागथि दं। जोबोद मोजां। नोंनि बिदि आखलनि थाखायनो आं जोबोद नोंखौ सनमान खालामो। आं नोंनो मुलिनि सिनायथिखौ होगोन। नों थाबैनो लानानै फैदो। सारन्थाइ, बबेयाव थांनो नागिरदों? रथ' आंबो थांफानि। राजखुंग्रि जिरिना, नोंथाङा बेयाव मा खालामबाय थादों? गोख्रै न'आव थां। महाराजाया नागिरबाय थादों बि। आफायालाय आंखौ सानफ्रोमबो नागिरबाय थाखायो। बेलाय मा गोदान बाथ्रा? सानफ्रोमबो बुंबाय थायो बेखौ मावनाङा, बैयाव थांनो नाङा, बिदि हामा, बिदि बुंनाङा। माब्ला उदांस्रि मोनगोन आंलाय? उदांस्रि नांगौब्ला गाव गोहोगोरा जाग्रोनांगोन। मानो होनोब्ला लोरबां सुबुंखौ जेब्लायबो गादबना दोननोसो नागिरो। आफाजों थायै थायै नोंबो बिनि बायदिनो जालांबाय। बेफोरखौ दोनथ'दो। थौ आंबो नोंजों थांफानिसै। नाङा, आं गोनांथार खामानियाव थांगासिनो आरो बैयाव जोबोद खैफोद दं। बेनिखायनो राजखुंग्रि, मोजाङा बेनो जागोन नों न' फारसे थांफिनदो। आंबोथ' गोहोगोरा जानो गोसो। खैफोदजों मोगा मोगि जानो आंबो गोसो दं। बिदि न'आव जिरायबाय थाना बोरै गोहोगोरा जानो हागोन आंलाय? बाथ्राखौथ' नों थारखौनो बुंदों। बिदिब्ला नों मोनसे खामानि माव। थां, नों नोंनि बोरला जिरितखौ लानानै फै। नोंखौ दिनै लांफाथारनोसै। नों बेयावनो थाथ'दो। दानो लायनानै फैनोसै आं।
आंजों थांफाग्रा बियो थेफ्रिफ्रिनो। बियो आंखौ थगायनानैसो खारलांबायना फैथोंल' बिखौ। आंनि खाथि खालायाव थारैनो मोसा दं जानांगौ। मोसानि थानायखौ मोनदांगासिनो आं। थाखोमानो नांसिगोन। ओइ सेंग्रा, मानो थाखोमागासिनो नों? थारैनो नों मोसाखौ गिनानै थाखोमादों जानांगौ। हाब, बे अरनाव सिख्ला बोरै जानो हागौ? बे अरनावथ' रावबो सुबुङा थानो हाया। मोदायफोरसो नामा? ओइ सेंग्रा, मा गोमोखो? जिउआव सिख्ला मानसि नुफेराखै नामा? माखौ गल'ल' नायबाय थाखो? सोर नों? बे एथ' गिदिर गिथावना अरनाव मा खालामबाय थादों नों? गावनि न'आव थायाब्ला बबेयाव थानांगौ? बे अरनानो आंनि न'। आं बेयावनो गोबां बोसोरनिफ्राय दंबाय थायो। बेयावथ' रावबो मानसियानो फैया। नोंलाय बेयाव बोरै थानो हायो? बेयावथ' गोबां मोसासो थायो। मोजांनो खिन्था आंनो, सोर नों आरो बेयाव नों मा खालामनो फैदों? नुनायावथ' नोंखौ सोलो गोनां नुयो, नाथाय नों जाम्बासो। नोंनि गाननायावथ' नोंखौ बबेबा रायजोनि सान्थ्रि बायदि नुदों आरो नों मोसाखौबो गिदों जानांगौ, नङासै? बिनिखायनोथ' सोंदों नोंनाव, बे मोसा मुफुर थानाय अरनाव मानो फैदों नों? मा थांखि लानानै फैदों? जेराव गासै सुबुङा फैनो गियो नों बेयाव थायो बुंदों। दानिया नों आंनो गासै सैथो खिन्थादो, नङाब्ला आंनि थुंग्रि गोदोनाया नोंनि जासिगोन। रथ' जोहोलाव, मानि हाखु दावरा? आंखौ दांनायनि सिगां मिथिना लाग्रो। बे अरनाव जेसेबां जिब जुनार दं गासै आंनि लोगो। आंनि माबा खहा जाब्लानो नोंबो बिनिफ्राय बारग'लांनो हानाय नङा। मानो होनोब्ला जाय मोसाखौ नों गिबाय थादों बियो आंनि लोगो। मा गोदाव सोराव बाथ्रा बुंदों? मोसाया माब्लानिफ्राय मानसिनि लोगो जाखो? आं मिथिबाय, नों जोंनि सोरबा सुथुरनि लोगोखा। नोंना मोदोमा जेसेबां गिदिर, मेलेमाबो एसेबां फिसा। बबे बिजाबाव लिरनाय दं मोसाया मानसिनि लोगो जानो हाया? नों फोथायाखैब्ला रथ', आं दानो मोसाखौ लिंहरनि। मिसां! बिनि गाबज्रिनायाव मोसाया फैमारबाय। बे सिख्लाया माया बिमार। बे मोसाखौ आंनिथिं फैनो होखानाङा, नङाब्ला बे मोसाया आंनि आखाइजों थैगोन। थारैनो नों जोबोर गिखमार। गावनो फोथायाखै लिंहरबाय, गावनो गिबाय। नों मा जातनि मानसि? रावखौबो फोथाया नामा नों? जाबाय दे जाबाय, आं फोथायबाय। दानिया बे मोसाखौ थिनहरफिनदो। मिसां, थांदो थां नों, आं दसे उनाव फैगासिनो। दानिया बुंदो सेंग्रा, मा लानो नों बे हाग्रायाव फैदोंमोन? नोंनो बेखौ मानो नांगौ? बिनि खर'आव माबा उसुबिदा दं जानांगौ। थारैनो बै सिख्लाया बै अरनावनो थामारोना? जोंनि सोरबा सुथुरसो नङाथ'। बियो माया गोरोंखा, बिनिखायनो बियो मोसाखौ मायाजों गावनि सिगाङाव खालामना लाबाय। बियो जुदि जोंनि सुथुरमार, बिदिब्ला बियो जोंनि रायजोखौ गाग्लोबनोसो फैदों। बिनि सायाव एसे नोजोर होनांगोन। लाफा रायजोफोर, लाफा मैगं दासो न'निफ्राय खाना लाबोदों आं। लादो रायजोफोर, लादो। लाफा रायजोफोर, लाफा रायजोफोर, लाफा मैगं दासो न'निफ्राय खाना लाबोदों आं। लादो रायजोफोर, लादो। लाफा रायजोफोर,
आच्छा दाखोन नोंथ' गासै बाथ्रा मिथियो देलाय दानिया नों बुंलाय बे लाफा मैगंखौ मानो लाफा मुं दोनखो लाफानि बदलै मानो गुबुन दोनासै देलाय नों हायोब्ला बुंलाय न' जाम्बा दाबो नों बेखौनो मिथिया खोनासं आं खोन्थानि गोदो गोदायनि बाथ्रा गंसे हाग्रा गेजेराव हालिसे बोराय बुरै थायोमोननो सानसेखालि सानैबो मैगं नागिरनो थांदोंमोन बेयावनो बुरि दिनै मोजां मोजां मैगं नागिरनांगोन दाखालि जानाय बै फिस्ला फिस्ला मैगङा बिराद गोथावमोन नादों जानो बिराद गोथाव जागोन बुरि दिनै बै मैगंखौ लानांगोन मा मुं होनोथाय बे मैगंखौबा जागोन दे बोराय लागोन मा मुं थानांगौ सोर नुफेरनायखाय बिदि मैगंखौ आंथ' दाख्लैसो नुनाय लांनानै संनानै जाहैलाबायबाय बिस बिफां जानायमोनब्ला सानैबो दब थैनानै थागौमोन बोराय जाबाय मोजाङानो जाबाय बुरि दे दानिया मैगंफोरा थाब थाब खादो न'आव थाबनो थांफिननांगोन ना हनै बोराय फिस्ला मैगङा लाफा बेखौबो नोंनि जलंगायावनो दा न'आव थांनानै सायहैगोन लाफा बोराय लाफा लाफा बुरिया लाफा बुंनाय लोगो लोगो मेलेमाव माबा मोनलायलायबाय बे मैगंखौ जाबा खियाबोथ' साफा साफा गयो बिदिब्ला बे मैगंनि मुङा लाफासो नङा बिदिब्ला बे मैगंनि मुंखौ लाफा दोननोसै नामा मा जाखो बोराय मा सानहाबबाय थाखो लाफादो नोंनि जलंगायावनो बुरि बे मैगंनि मुंखौ मोनबाय आं बे मैगंनि मुङा जाबाय लाफा लाफा मा मुं जाखो बिलाय आं नोंखौ लाफा बुंनायखाय लाफा मुंखौनो दोनबाय आरो नों लाफा बुंनाय लोगो लोगो मेलेमाव गोसोआवहा आं माबा स्राय मोनदांलायदों आरो बै मैगंखौ जाबानो खियाबो साफा साफा गखायो बेखायनो मिलायना दिनोसै लाफा जाबा खिया साफा साफा बुरि बे मैगंनि मुंखौ लाफाखौनो दिनोसै दे लाफायानो थाथोंसै बिदिब्ला बै समनिफ्रायनो दिनैसिम बोराया दोननाय लाफायानो दंबाय थायो नंगौना नङा जाखोब्रा माबा बानायला बायना होनायसोबो नांदों था बोरायाबा जाम्बाल'दें गावहाथ' जेबो रोंखाया खोन्थाबाबो फोथाया हनै सिख्लाफोर फैगासिनो बिसोरखौ वेदावनो लाखानो नाङा जोरेमासो जोजाजोबगोनबो जोरेमानि आथिङानो एथ' गुसुं गुसुं बोरै जोनो हानांगौ पाक्का होजामारगोन बि जिखासो बिसोर ओइ जारौमोन अबाव थांनो जाखो नोंसोरलाय दै खावनो थांनो नागिरदों आरो दैहु लानायखौ नुवाखै हाब एथ'ग्राब गुरै जाबायना नोंसोर जारौमोन दैखौनो खावनो नागिरबाय आं थानायाव नोंसोर खावलायनो नाङा जोंहानावथ' जोंहानि दैखरनिफ्राय बेसेबां दै नांगौला मा गोदाव सोराव बुंलाबायदों आंसो गोदाव सोराव बुंलायबायनो गावसोरानो दै खावनो होनबाय नालाय खावनाङा होनना जोंहानिफ्राय लां होनदों आं बेखौनो देन मोनमारबायलै बियो आं बुंखादोंमोन ना होजाबायना दानिया बोरै नांखो जाम्बा नामा नों दो गंसे बारा जाना दंमोननो बेखौनो अबाव दोननो बुंनायखाय आंनि खर'आवनो दोन होनदोंमोन एसे गोसा दोनफ्लांबाय साबायबिना दाखोन जा गोसा दोनखाबाय दोखौ सिख्लाफोर बुनाया सायो नामाब्रा हनै सारन्थाइ फैगासिनो बबेयाव थांनो नागिरखो बेलाय ओइ सारन्थाइ बबेयाव थांनो नागिरखोलै दाबसे जायगायाव थांगासिनो आं थुदो बिदिब्लाय जोंबो थांफानोसै नोंजों मिथिगौना सारन्थाइ जों नोंनि बेसेबां थार लोगो नोंनि थाखाय जों गासै खामानि मावनो हायो नोंनि थाखाय जों जिउखौबो होनो हाबावोसो नों दानो बुंलाय जों नोंनि थाखाय जिउखौ होनो नामा जालायबाय बिनि दुगाना लानाया बुंना सारन्थाइ नोंनि थाखाय जों जिउखौबो होनो नामा नांलाया दे नोंसोर आंनि थार लोगोखा नोंसोर खालि आंनि उन उनल' फैबाय था अब्लानो जाबाय थौ मानो थाङा जानो नों जेराव लाङो बैयावनो थांगोन नों नोरोगाव लांब्लाबो नोंजों थांफागोन नों अराव थांब्लाबो नोंजों थांफागोन नों बेहेराव बारसोमब्लाबो जों नोंजोंनो बारजोंफागोन मासे थेब थेब बुंबाय थायोब्रा
सैथो बाथ्रा बुंबाबो मोजां नांगौ गासै नंखाय गोजा खोनानो बाजोब्बायलां आं नोंखौ ओरैबायदि लोगो सानोना नोंजों आं सानथाम हरथाम उखैनानैबो थानो हागोन जिलिरा जेरै बोरला गैयाबा खामानि गैया थिग बिदिनो जोंबो मिथिबायना थेवबो आं सोंनो गोसो गैयामोन थेवबो सोंनोसां जों दायो बबेयाव थांगासिनो मैहुर खालामनो पार्बती हाग्रायाव मा पार्बती हाग्रायाव गिख'फ्रा आंजों थांफाग्रा बिसोर बाथ्रायाल' गिदिर खामानियाव गैया बै माया गोनां सिख्लाया दिनै बबेयाव थांखो मैया बिनि खाथियाव खालायावनो दंथारोमोन दिनै आं जेरैखि जायाबाबो मिथिनानै थांथारनांगोन बिनि थांखिया मा बियो हारसिङै मा खालामबाय थायो बेथ' मैया नुनाय सेंग्रायासो मा खालामनो फैबावखो बिलाय थारैनो बियो आंखौ नायखोमानो फैखादों आंखौ बियो मा सानखो र' बिखौ दिनै आं नोंथ' थाखोमानोबो रोङा माथो आंलाय बबाव थाखोमाखो आंहा बै समायना बिफांखौसो नायबाय थादोंमोन नोंखौ सोर सान्थ्रि बानायखो नोंखौ सान्थ्रि हान्जायाव लाग्राया नोंनिख्रुइबो जाम्बा खोमा मा सान्थ्रि गाहायसो आंनि मुंखौ खोनाब्लानो सुथुरफ्रा थोर थोर मावखायो ए नंगौना जाम्बायासो नोंखौ गिगोन नों आंखौ थारैनो मा सानमारखो बिदि नायखोमानो आं बे अरनावनो थायो बुंनायखौ मानो फोथायाखै नों सोर फोथायगोन बे बाथ्राखौ आं जेब्लानिफ्राय मिथिनाय बुजिनाय जादों बै समनिफ्रायनो आं खोनाबोदों बे अरनाव गोबां मोसा मुफुर सिंह बायदि थायो होननानै बिदियाव आं नोंनि बाथ्राखौ बोरै फोथायनो नोंखौ आं मायाबि मोन्थोर गोरों जादु गोरों होननानै सानाब्ला मा साननो बुंनायसाय आंनि सायाव गंसे रायजोनि बिबान दं आंनि बिदि सन्देह खालामनाया जेबो गोरोन्थि जायाखै नोंखौ आं जोबथा खाबु होबाय गावनि सिनायथिखौ होनानै लादो नङाब्ला नोंखौ जोबथेसालियाव लांनाय जासिगोन नों मिथिगौ ना नों आंखौ आखाय होब्ला बे मोसाया नोंखौ मा खालामगोन नोंनि हारा मोनसेबो थानाय नङा जागोन दे आंजों दाबसे जायगायाव थफा अब्लासो फोथायसिगोन नों बबे जायगायाव नों आंनि उन उनल' फैबाय था अब्लानो मिथिगोन मा जायगा बेलाय आरो बे अन्थाइ खाम्फाया सोरनि आंनि बादिब्लाथ' बियो सोरनिबा गोदै खाम्फा बायदिसो नांदों नों थार बाथ्राखौनो बुंदों बियो आंनि आइ आरो आफानि गोथैसालि गोबां बोसोर सिगां सानैबो रुंसारि जालांदों बे गोथैसालिखौ दिन्थिनानै नों आंनि सन्देहखौ फोजोबनो हाया आं मिथिखायोमोन नों आंनि बाथ्रायाव फोथायनाय नंखाया बै बिफाङाव थानाय गस्लाखौ नायलाय नों सिनायो जानांगौ बे गस्लाखौ बबेयावबा नुनाय बायदि नांदों औ गोसोआव फैबाय बेथ' राजखुंग्रि जिरिनानि उन्दै समनि गस्लासो नोंनाव बे गस्लाया बोरै थाफैखो बे गस्लाया आंनाव आं जेब्ला उन्दैमोन अब्लानिफ्रायनो दं बे गस्लाखौ आंनि आफानो महाराजाया होदोंमोन आरो आफाया आंनो होफैदोंमोन बिदिब्ला नोंनि आफाया महाराजानि सोमोन्दो जायोमोन नामा आंनि आफाया रायजोनि सान्थ्रि गाहायमोन खोरोमदाव सान्थ्रि गाहाय मा खोरोमदाव सान्थ्रि गाहाय दाथ' फोथायबायना आं नोंनि सुथुर नङा आरो आं माया गोरों नङा होननानै नों बिदिब्ला खोरोमदाव आदैनि फिसाजोसो नों आंखौ निमाहा होदो नोंखौ आं गोबां बायदिसिना बुंबाय आं नोंनि आफाखौ गुरु मानियोमोन आंखौ बिथाङानो दावहा नांनाय आदब खायदा फोरोंदोंमोन बिथांनि थाखायनो दिनै आं रायजोनि सान्थ्रि गाहाय जानो हादों बिथांखौ आं जोबोद फुजियोमोन नाथाय हरखाब नोंनि आइ आफाया बोरै बिदि रुंसारि जालांखो महाराजाया गोबां नागिरदोंमोन बै समाव नाथाय जेबो थं मोनाखिसै नों बुंनो हागोन ना बोरै बिसोर रुंसारि जालांदोंमोन बोरै मा जायामोन आं जेबो मिथिया जेबो गोसोआव गैया जा जाबाय जानानै थांबाय बिखौ साननानै जेबो मुलाम्फा गैलिया आंनि मुङा आलारि नोंनिया आं जाबाय सारन्थाइ नाथाय नों हारसिंनो बेयाव बोरै थायो सुबुंनि गेजेराव थाब्लानो जायो आं उन्दैनिफ्रायनो बे हाग्रायाव थाबोबाय दानिया आरो आं सुबुंनि गेजेराव थांनो गोसो गैलिया थौ नों आं नोंखौ राजमहलाव लानानै थांगोन महाराजाया नोंखौ नुब्ला जोबोर खुसि जागोन आं थांनो गोसो गैया सारन्थाइ नों दानिया थांनाया मोजां जासिगोन खोमसि जाबोगौ औ आं थांनोसै नाथाय गाबोन फैबावगोन आं मानो मा जाहोन दं नों बेयाव फैबावनो गोबां जाहोन दं नोंखौ बेयावनो गाबोन लोगो मोनफिनगोन होननानै आसा थाबाय
सारन्थाया दानिया सानफ्रामबो अरनाव थांनानै आलारिजों सम बारहोग्रा जाबाय। सानैजों गोबां बाथ्रा सावरायो। अरनाव मा दं गासै आलारिया सारन्थायनो दिन्थियो। बिदि सानफ्रामबो लोगो हमदाव सानफ्रामबो रायलायदाव जानायावनो सारन्थाया आलारिखौ गोसो थोफ्लांबाय। आलारियाबो गोसो सिं सिं सारन्थायखौ गोसो थोखुमाना दंमोन। सानैबो गावजों गाव गोसोनि बाथ्राखौ फोरमायलायनायसै। सारन्थाय दानिया नों थांदो आंबो गावनि दन्दराव थांनिसै हर जाब्लाथाय गोबां खैफोद थायो बेयाव। आलारि थौ नों दिनैनिफ्राय बेयाव थानो नांलिया। बेयाव बेसेबां हारसिं थाबाय थाबावनो। थौ नोंखौ आं रायजोआव लानानै थांनोसै। सम फैब्ला थांगोन नाथाय दिनै आं थांनो हानाय नङा। नों दानिया थांदो। नों थाङाब्लाथ' नोंनि न'आवनो थांनोसै आं। मा खैफोद दं आंबो नायनि। आं नोंखौ रैखा खालामगोन। नों बेयाव थानो हाया। सम फैब्ला नोंखौ आं थानायावबो लांगोन। नों दानिया थांदो। जागोन बिदिब्ला आं थांनोसै। थारैनो आलारिया माबा बाथ्रा लाखुमादों नामा? सानफ्रामबो बियो खोमसि जाब्लानो आंखौ थिनहरो। मा जानो हागौ? मा गुमुर थानो हागौ? माबाथ' जाहोन थाथारगोन। नङाब्ला मानो बिदि खालामगोन बियो? गाबोन आं मिथिथारगोन मा बाथ्रा लाखुमादों बियो। सारन्थाय नों बेयावसो दं। राजखुंग्रि जिरिना नों बेयाव मा खालामगासिनो? न'आव थाङाखै मानो? दामानि नोंखौ नुथारला माथो। बबेयाव एथ' मुखुब थाखो? बाजैफोरसो नागिरना मोनबाय नामासै? आंनोबो खिन्थादोब्रा मा बाथ्राया? मा राव बे? हिनजाव बायदि लायराय। आरो मा नोंनिख्रुइ आं गिदिर सनमान ला। गिदिरनाव बिदि जानला मेला सोंनो मोनो नामा? बाथ्राया अब्ला बिदिसो। आं साननाया नंमारगौसो बिदिब्ला। आरो नों आं फोरोंनायखौ सर खालामगोन ना खालामाखै? गाबोन नायगोन आं। बुजिबायना? जागोनलै गोरा जागोन। आरो बाजैजों आंखौबो लोगो हमहोदो। आंबोथ' नायथारनि बे खुमब्राखौ सोर फसायखो। थेफ्रिफ्रिनो बाजै नायग्रा बे। खोरो लामाया। खोब माखौबा लाजिदों। आलारि हरबो जाबोगौ। आं थांबाय थानोसै नामा? गाबोन नों आंनो मा मा जायगा दिन्थिगोन बुंनायसाय। नायनो गोनां गोबां जायगा दंबावो। नों गाबोन फैब्लानो मिथिगोन। नोंखौ आं गाबोन मोनसे जोबोर समायना जायगायाव लानानै थांगोन। औ जागोन दे बिदिब्ला। दानिया आं थांनोसै दे। दिनै आं नायथारगोन बियो मानि थाखाय खोमसि जाब्लानो गाव थाग्रा दन्दराव थाङो। मा लाखोमाना दं बियो? आलारिया माथो मुसुखासो जालांबाय। आलारि मा जाखो आलारि? मानो नों बिदि मुसुखा जालांखो? आलारि सारन्थाय सिखारदो। फुं जाबाय। आलारि नोंहा मैया मा जानायमोन? नों बोरै मुसुखायाव सोलायलांदोंमोन? सारन्थाय नों मिथिखाबायब्ला आं माखौ दोनखोमाबावनो। नोंनो आं गासै खिन्थाजोबगोन। मिथिया आं बिदि मुसुखायाव सोलायलांनायखौ साव होननो ना मोनसे बेराम होननो। बिदि जानाया आंनि जोनोमनिफ्रायनो दंखायो। जेब्ला स्रां थायो अब्ला आं मानसि महर लायो। नाथाय हर खोमसि जानाय लोगो लोगो मुसुखायाव सोलायलाङो। जाय खालि आं जोनोम मोनदोंमोन बे हरावनो आं गिबि खेब मुसुखायाव सोलायलांदोंमोन। आंनि आइ आफाया जोबोर सोमोनांदोंमोन। बोरै मुसुखायाव सोलायलांखो? आइ आफाया जोबोद दुखु जायो आरो गोबां राहा लायो। बोरैबाफोर आंखौ मानसियाव सोलायफिननो हागोन खोमा साननानै। नाथाय हायाखैमोन। जेब्ला फुं जायो अब्ला आं मानसि जाफिनदोंमोन। बाथ्राया अब्ला बिदिसो। बिदिब्ला नोंनि आइ आफाया खेबसेबो नोंखौ बिनिफ्राय उदां खालामनो नाजायासैमोन नामा? सानसेखालि आंखौ सासे जोबोर गियानि साधुनाव लाना थाङो। अब्ला बिथाङा बुंदोंमोन बिदि मोनसे सावनि थाखाय जादों।
आंनि आइया सानसे मोनसे गसाइनि मुसुखाखौ गाफ्लांदोंमोन बिनिनो आइया साव मोनदोंमोननो बै साधुआ खिन्थाबाय आंखौ उदां खालामनोब्ला बे जायगानिफ्राय गोजान जायगायाव थांनांगोन जेब्लासिम आंनि आगाना बे जायगानि हायाव थागोन अब्लासिम आं बे सावनिफ्राय उदां जानो हानाय नङा बिदिब्ला नोंखौ गुबुन जायगायाव लांब्लानो जायोमोन ना मानोथो लाङासै नों गासै बाथ्राखौ खोनासंग्रो आंखौ मोनबा हाजो बारनानै लांनांगोन बुंदोंमोन आरो बुंदोंमोन जोबथा हाजोआव जोबोर गिदिर सासे रायखस थायो बै रायखसा आंखौ माब्लाबाबो बारनो होनाय नङा बे रायखसखौ फेजेननानैसो थांनो नांगोन आं बै हाजोखौ बारनानै आगान होब्लासो आंनि सावा बायगोन बेनो जोबथा लामाब्ला आइ आफाया आंखौ लाना थांबाय फ्राय 15 सान उनाव जों बै जोबथा हाजोआव मोनहैयो बैयावनो रायखस आरो आइ आफानि गेजेराव दावहा जायो नाथाय आइ आफाया जेननांगौ जायो आरो जों बिसिम फैफिनो नाथाय आंनि आइ आफाया जोबोर लोरबां जालाङो जेसेबां गोहो दंमोन गासै जोबलाङो बिदिनो जेब्ला आं 20 बोसोरनि जायो अब्ला सानैबो रुंसारि जालाङो जोबोर दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय बेथ' नोंनि आइ आफाया नाजानानैबो नोंखौ उदां खालामनो हायाखिसै बेनो जाहोनमोन सारन्थाइ आं सानफ्रोमबो खोमसि जायैनि सिगाङावनो नोंनिफ्राय बिदाय लानाया नोंनो आं मोनसे बाथ्रा बुंनि सारन्थाइ आं सानो जों सानैनि जुदा जालायनायानो गाहाम जासिगोन मानो होनोब्ला आंहा जेबो इयुन गैया आं अरायसम बिदिनो थाबाय थानो नांसिगोन आंनि थाखाय नों जिउखौ गाज्रि खालामना लानो नांलिया आं सारन्थाइ जेब्ला माबा खामानिखौ आखायाव लायो माब्लाबा फासया थैगोन नङाब्ला मावफुंगोन आं नोंखौ बै मोनबा हाजोखौ बारहोनानै लांगोन समाय होयो नोंनो हयथ' आं थैलांगोन नङाब्ला नोंखौ आं हाजोखौ बारहोगोन आंहा गावनि बुंनाय बे बुहुमाव रावबो गैयामोन नाथाय दायो नों दं आरो आं गावनि आंगो मानसिखौ माब्लाबाबो खैफोदाव खामहोबाय थानो हाया आलारि जों गामोननो दावबायगोन नाङा सारन्थाइ नों बिदि खालामनो नाङा नों आंनि थाखाय गावनि जिउखौ खैफोदाव खोख्लैनो नाङा आलारिया सारन्थाइखौ जोबोर बुजायो बेवहाय थैनाय थांनायनि बाथ्रा दं गावनि थाखाय एसेबां खालामनो नाङा नाथाय सारन्थाइया सिमान खाबाय बियो आलारिखौ बे सावनिफ्राय उदां खालामथारगोन जेरैबाबो बिसोरनि गेजेराव गोबां बाथ्रा दान्थेलायनाय जायो जोबनायाव मानिनानै लायो आरो गाबोन थांनो थाखाय राजि जायो सारन्थाइ आंनि माबाफोर गोरोन्थि जाबाय नामा जायनि थाखाय नों जोंखौ गारनानै बेनिफ्राय थांनो नागिरदों महाराजा बिदि बाथ्रा नङा नोंथाङा जेबो मावाखै नोंथाङाथ' आंनि बिगुमासो नोंथाङा जा थिनो बेखौनो मावगोन आं नाथाय आं दायो बुहुमखौ बेरायनो गोसो जाबाय बिनिखायनो नोंथांनि बिथोन लानो फैदों आं नोंथाङा आंखौ उदां खालामदो सारन्थाइ जेब्ला नों उन्दैमोन जेब्ला आं नोंखौ गिबि लोगो मोनदोंमोन नों सासे सिखावखौ जोबोद बुबाय थादोंमोन आं नुनानै जोबोद गोमोदोंमोन सासे 10 बोसोरनि गथ'आ बोरै सासे बोलोगोरा मानसिखौ फेजेननो हाखो अब्लानो आं नोंखौ आंनि रौनि हान्जायाव लादोंमोन आं सानखादोंमोन नों भबिष्यताव जोबोद दावगानो हागोन आरो नों दिनै हाबायबो आं मिथिगौ महाराजा नोंथाङा आंखौ लाबोआमोनब्ला आं दिनै सोरनावबासो दाहोनासो थानांगौमोनदां आं मावरियामोन नोंथांनि थाखायनो आं मोनसे न'खर मोननो हाबाय आं बे नोंथांनि मददखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा नों थांनो सानबायबा आं नोंखौ बादा होआ नाथाय गोसोआव लाखि सारन्थाइ नोंनि थाखाय बे मेहेला जेब्लाबो गेवनाय थागोन नों जेब्लायनो गोसो अब्लानो फैनो हागोन थांदो सारन्थाइ थांदो आं नोंखौ बोर सारस्रियो नों जेरावखि थाया मानो नों जेब्लायबो दावगानो हाथों साबायखर महाराजा आं थांनोसै महाराजा महाराजानिफ्राय बिदाय लानानै सारन्थाइया आलारिखौ लानानै बै हाजो फारसे दावगायनो लायो सारन्थाइया गोसो सिङाव सानदोंल' सानदों जेरैखि जायाबाबो आलारिखौ बे सावनिफ्राय उदां खालामथारनांगौ नांगौब्ला गावनो जिउखौ होगोन सारन्थाइ जों मोनफैबाय बेनो जोबथा हाजोआ बै हाजोआवनो रायखसा थायो बिदिब्ला जों सांग्रां थानो नांसिगोन नों जेबो जिंगा जानो नाङा आलारि आं नोंखौ उदां खालामथारगोन आं फोथायो नोंखौ सारन्थाइ आलारि नों बेयावनो थाथ' आं रायखसखौ फेजेनना फैफिनगोन
रथ' रथ' मा मानसि नों आंनो बेसेबां मोनबाय नों मेंनो रोङा नामा नों आंजों देरहानो हानाय नंखाया दानो बेनिफ्राय गिदिंलांफिन नङाब्ला थैनो गोनां जागोन नों सासे दावहारुवा थैनायखौ गिया दावहारुवा जेब्ला दावहायाव ओंखारो बियो थैनानै थांगोन नङाब्ला देरहानानै थांगोन नाथाय माब्लाबाबो गिनानै फायस'नानै थाया नों बायदि मानसि दिनैसिम नुफेराखै आं जाय गावनिख्रुइ बेसेबा गिदिरसिन गोहोगोरासिनजों समान समान दावहा नांनाय थारैनो नोंनाव माबा गोहो दंखायो बाथ्रा रायलायनो सम गैलिया थियारि जादो नोंखौ फेजेननानै आं हाजोखौ बारथारनांगोन थारैनो नोंनि थाखाय बै सिख्लाया जोबोद आंगोथार खोमा बिनिखायनो नों थैनायखौबो गियाखै बाथ्राया बारा जाबाय नै आंनि जिलिरखौ लादो रथ' रथ' दावहारु जाबाय दानिया जेबो दावहा जालिया आं नोंनि बिदि गोथार गोसो गोहोखौ नुनानै जोबोर गोजोनबाय आं दानिया नोंखौ जेबो हेंथा होलिया नों बै सिख्लाखौ लांनो हासिगोन बिनिखायनो नों लानानै थांदो आं थांनोसै बिदि बुंनानै रायखसा गोमोरनायसै सारअन्थायाबो आलारिखौ लानानै हाजोखौ बारनायसै बारनाय लोगो लोगोनो सावा बायबाय आरो आलारिया मुसुखानिफ्राय मानसि जानायसै अराय समनि थाखाय आलारिया दानिया उदां जानायसै बिनि उनाव सारअन्थाय आरो आलारिया जुलि जानानै आलो गोजोनै संसार जालांनायसै